Buskangni 8 August una thangi tongo panchayat election Tripura hastawa. O panchayat no kitingai no juda thung rungbaton rok nomination blai ya phalai tongo block te SDM ni thani. Abai gano tini Tripura mothani bakakni phaising te kabre panchayat no te nai tini Dugli adi block nomination blai ya phara jakha. O nomination blai Golagati gram panchayat Srinagar gram panchayat te Jarul Basai gram panchayat no khoboi Kanchanmala gram panchayat o kabre panchayat ni batania rok tini Dugli blog thangai nei tini boroni nomination blai joma reikha eba khaba ya phareikha khanai nei ti boron kokini borok tam salaikha जों गलाघाटी विधानसभानि बिसिङाव खबजाक दुगली आरडी ब्लकआव जों 3टा पन्चायत दिनै नमिनेशन दाखिल खालामनानै थाङै दंलायो जोंनि आशा भरसा दङ जोंनि बुबागारनि पुरा आस्था बिश्वास जों ए पन्चायत निर्वाचनाव जों जयजुक्त लाभ खालामनाय এবং बुबागारनि जे बरफनि अधिकार तै जे लड़ाई अब जाति उपजाति जनजाति निर्बिशेषनो जों अब नगो नगो पुसुकि मानाय ओ लक्षण नासिकिनो जों चिन बुबागार बायता गिजाकनो जों तिनि पन्चायत निर्वाचननो लड़ाई खायनि दिगि जों दुगली आरडी ब्लकआव नमिनेशन दाखिल खालामनानै थाङै दं जों अमो गलाघाटी विधानसभा खबजाक आनन्दनगरनि सिमि थाङै दं जों कांचनमाला जारुल बासाय ताइ श्रीनगर पन्चायत मिलु जों तिनि नमिनेशन दाखिल खालामना दुगली आरडी ब्लकआव कैंडिडेट ने बुङो हमके वो कैंडिडेट माने म जारुल बासायनि दंग नीलिमा सरकार उत्तम सबर इनके सन्तोष सबर जुनाकी बेगम दिलीप सरकार राजिया खातुन शिल्पी देब्रमा रंजित देब्रमा इनके जों कांचनमालानि माखा पायल नाहा सुजाता देब्रमा हेथाय सन्जनानि गतिनि थाइमालिया गुबुन बिसार कारणे बेखौ जों बिनि नमिनेशन साबमिट खालामनाय जों 8 तारिखआव बेखौ जोंनि कैंडिडेट बारि मानो जों आसा खालायो बेखौ जों अब जों पार्टियाव डिसिसन ना लायो चेयरमैन भाइस चेयरमैन दं जों पक्ष लायो जों अब 8 तारिखआव सक्सेसफुल फांसन साबमिट खालामनाय ताबसो बयन बबा हाइनर जे नमिनेशन जाबा माने कोनो असुविधा थाय काबा कोन प्रॉब्लेम रखदा असुविधा तो नुकसान गया कारण जों दले पाना फाइनो जों इखो सिनि कर्मी रंग तुबिनो जों नमिनेशन साबमिट खालामनो गया चेयरमैन दं बिसेस खालायो को जारुल बासायनि बरंगना गगल देब्रमा नाथाय जेखनोबोनि चेयरमैन को बरंगना रंजित देब्रमा गलाघाटी पन्चायतनि भाइस फाइजाक माइनरिटिनि हेड ऑफ प्रेसिडेंट बरंगना टिटनालि नाथाय अन हाकिनो सिन कर्मी रंग दं डक्टर नासिं लाजिया केतागा बुट डक पास नाइन बाय खनन बसे खाटं खाजार दं आबाद जों एकदम कन्फिडेंट कारण जारुल बासाय हिंगो तो जों पन्चायत मानजानो होनै जों आसा खालाय दङ दाबो कारण कांचनमाला बाहायनो नाथाय श्रीनगरबो जों नमिनेशन साबमिट खालामो पर जों कामखौ कामखौ जों आहुरलाय जों गामना जों फलायदों जों ताय बिसास खालायो सिनि जे प्रसाद जों एकदम ग्राक खालायनाय नि सिनि बिसार आनि मुखा जुतन देब्रमा सटर गलाघाटीनि वाइटेमनि ब्लक प्रेसिडेंट मेदा पासवाला हामबाय जों दिनै सिनि सटर गलाघाटीनि जे ग्राम पन्चायत दंमानि बिसेस खालायो जे 3टा जारुल बासाय श्रीनगर एखाय कांचनमाला एखे जों जे ग्राम पन्चायत जों फैलाना जों डिसिसन माने सिमथि प्रमोटनि जों बादायनाय होनो आबनो दिनै सिनि प्राक्टियाव तो जों अजगाव नमिनेशन साबमिट खालामनो फाले माने एखे जों दिनै जारुल बासायनि जों जमा रखा टोटल 9 जना कैंडिडेट जमा रखा एक श्रीनगर है जों दिनै रिमालिया श्रीनगर नेक्स्ट टाइम 8 तारिखआव रोना होनै जों डिसिसन लाखिया एक कांचनमालानि के 3 जना एक तेव सिटबारि मानो जों रोना होनै जों वानसुबि दङ हयतो थना तो हलिडे नि खोनावो तेना रियाखा जों नेक्स्ट डेआव जों रोनाय थाखाय सोंनो मोसम हाय